बारनाय समा जिरायफैयो मिनि Hi guys, खुलुमबाय बयखौबो मनिका बर' YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। So दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आब' मिथिखौ लोगो हमनो थांनो नागिरदों। जों गामियावहाय फैदों नायनो थाखाय बहुत एक्साइटेड। So थबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे आरो आंजों लोगोसे नै फैगासिनो आब'नि फिसाला। आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। हाग्राबारि जोंनि गामिनि लामाया होनदो। हाग्राबारि मा जायगा बियो? देउरिगाव। हेलो एवरीवन, दा एक्चुअली आङो रौता देउरिगावआव दंफैयो आगैमोन गामियावहाय। ओमफ्राय आगैखौबो लोगो मोनबाय। स' आगैनि चेनेलखौ अननानै बयबो लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै गोदान चेनेल ना मा नाम चेनेल ना? मनिका बर'। ए आंबो साबस्क्राइब खालामसिगोन दे। बयबो नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामदो ना। मोजां भिडिअ लाबोबाय था। अल द बेस्ट। मोजां मोनखाबाय आं। बे मासाथ' बैसागुआनो सोलिबाय थाखागोन। आंनि इउटुब चेनेल नामा दिपिनिक चेनेल आब'। दिपिनिक चेनेल। आচ্ছা आंबो नायसिगोन दे। लोगोफोरनि आब'नि लोगो मोनबाय जों लोगो मोननानै खिन्थु आरनाय लाबोखादोंमोन खिन्थु आं बायनो होदोंमोन बे जाबाय आरोना एसे Sampai. Thank you deh, guys lah. Thank you deh. Moजाङै बानायबाय था भिडिअ बानायबाय नालाय ना कन्टिनिउ खालामनांगौ। फार्स्टआवथ' जेनेबा नों भिउ मोनाबो जानो हागौ बाट होबाय था माने माबा खालामनाङा भिउ मोनाबाबो माने बेखौ लांबाय माने आपडेट बिदि जानाङा आरो होबाय था माने हारसिंनो ग्र' जागोन दे। बाय आयं